ATM खौ नाय बेसेबां फैसा हाबदों दरमाया बेखौ नायनानै आंनि फैसा सोनानै हर आसामाव आंहाबो खुदिया दं बिसोरनो आसामाव फैसा सोना हर बाहेरायाव फैनांगौ जादों नङाब्ला आं बाहेरायाव फैनांगौ गोनांथि गैया नाथाय बे फैसाखौ मोनाबा आं बोरै बे गरसानो अनजाग्रा रायजो राजा नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौहाय गोमोगोन एबा सोमोनांगोन नोंथांमोना बियो माबोरै जानो मोनखो होननानै दा ओरैबायदि जाथाय जादों सासे आइजोआ गुबुन रायजोआव फैनानै कम्पानियाव खामानि मावफैदोंमोन गावनि न'खरखौहाय फेहेरनो थाखाय गावनि न'खरखौ सुंथानो थाखाय सासे सिखावा लानानै थांबाय बे आइजोनिफ्राय 1.5 लाख थाखा दा बे 1.5 लाख थाखायाबो जोबनानैहाय दा 7,000ल' एकाउन्टआव बासिनानै दङ नोंथांमोना सिगां बिनि भिडिअखौ नायनानै लाग्रोदो आरो लास्टआवहाय आङो नोंथांमोनजों लोगो हमफिनगोन आरो नोंथांमोननोहाय क्लियारै मोजाङै फुवारनानै फोरमायगोन आंहा माने मोनसे बिपद जादों दिनै डिसेम्बरनि 17 तारिखनि खोथा किन्तु बियो हाजारि होनो बियो बे बिथाङा आंनि फैसा लानानै थांदों आंनि ATM लानानै थांदों आरो आंनि फैसा बहननाय फैसा सोनाय बेनो फैसा ATM खौ हगारना होदोंमोन आरो आं ओंखारनो मोना कम्पानिनिफ्राय हिनजाव मानसि हगारा कम्पानियाव हिनजाव मानसि हगारा हौवा मानसिखौ सप्तायाव खनसे हगारो नालाय ओंखायनो आंनो बेनो ATM खौ हरदोंमोन नायनो होननानै फैसा बेसेबां हाबदों नाय आरो बख'नानै आङो आसामाव हरनांगौ आसामाव हरबाबो बेनो सोनानै हरो आरो बख'नोबाबो बेनो बख'नानै आंनो होफैयो अब्लाबो बियो मा खालामखो ATM खौ लानानै खारबाय दा खारनाया मा जाखो दिनैसिम फन गैया बे बुंदोंमोन थारिख होनाय मथे आं नेदोंमोन किन्तु थारिख मथे बियो आंनो हाजिरबो जाफैयासै फैसाबो होफैयासै आरो बियो बुंहरबाय आं 10 तारिखआव जेनेखेबाबो थांनानै नोंनो फैसाखौ बा ATM खौ होगोन किन्तु गैया ओंखायनो आङो बेखौ मोनसे बेबस्था खालामनानै लाबाय किन्तु बेखौ आङो बिदा बायदि बहुद मानियोमोन बिदानि समान होननानै बिदा होनना मानियो आरो 2 बोसोर खामानि मावबाय बिदा होननानै सानो बेखौ आं बहुद बिसासाव होबाय बहुद बिसास खालामनानै किन्तु बियो आंखौ बिदि खालामना गालांबाय आंहा दा उपाय गैया थांनो होनबाबो आं थांनो हाला फैसा गैला अब्ला आङो दा बेखौनो होनो फैसाखौ आंनो होफैफिनदो आंनो फैसाखौ नांगौ फैसाया आरो बियो आंबो ओंखारलांनो मोना आरो कम्पानिनिफ्राय लकडाउन जानायनिफ्रायनो कम्पानिनिफ्राय हिनजाव मानसिखौ हगारा हिनजाव मानसिखौ जानला मानला हरा ओंखायनो आं बिसोर हौवा मानसि नालाय सप्तायाव खनसे हगारो ओंखायनो बेखौ ATM खौ लांनानै आंनि पासबुकखौ ATM खौ नाय बेसेबां फैसा हाबदों दरमाया बेखौ नायनानै आंनि फैसा सोनानै हर आसामाव आंहाबो खुदिया दं बिसोरनो आसामाव फैसा सोना हरनांगौ होननानै आं बेजों रायलायनाय जादों आरो बिदा बायदि बिसास खालामनानै रायलायदों 2 बोसोर खाले रायलायबाय 2 बोसोरनि उनाव आंखौ दा बिदि खालामनानै गालांबाय आंहा दा परिखानि टाइम रिजाल्ट मोननायनि टाइम परिखानि फैसा हरनांगौ रिजाल्टनि फैसा स्कुलाव नाम लगायनायनि फैसा हरथारनांगौ आं माजों हरगोन दा ओंखायनो आङो सानो बेखौ नायनानै आंनो जेथे फैसाखौ बहननानै होफैफिनो बे बिथाङाबो वाल बारनानै सिखारदोंना बे आदायाबो वाल बारनानै सिखारदों बे 10 तारिख डेट लादोंमोन 10 तारिख डेटखौ फेलें खालामबाय ओंखायनो आं बे 10 तारिख डेट होदोंमोन 10 तारिखखौ नेदोंमोन 10 तारिखआ बारलांबाय दिनै 11 तारिख जाबाय गाबोन 12 तारिख जानोसै ओंखायनो आङो दा आंहा फैसा नांगौ पासबुकआ आंना फैसा बहननो थांनो मोना लकडाउन सोलिबाय दा लाङा पासबुकआ लक जाबाय ATM आंहा दा लक खालामबाय ATM गैया बिनि आखायावसो दं आरो दा फैसा दरमा मोनबाबो दरमाखौ आं दा बोरै बहनहैगोन माजों ओंखायनो आंहा न'आव आलाय सिलाय जाना दं फरायनाय मानसि दं फैसा हरनांगौ ओंखायनो आंनो दा फैसाखौ नांथारगौ जेसे आं फैसा मोननांगौ खिनिखौ मोनबानो जायो आं नोंनिफ्राय बुरजाबो लाया एसेबो लाया आंनो मोननांगौ खिनिखौ होबानो जायो फिसाजो सानै दं बिसोरनि रिजाल्ट मोनबाय दा नाम लगायनांगौ सासेया 6आव सासेया 9आव दा नाम लगायनो आंहा फैसा गैया बे जिमान जमा बुथुमना दोननाय फैसाखौबो बे लानानै थांबाय दा आङो मा राहाजों फैसा
फैसा गैयाबा मा राहाजों आं गथ' गथायखौ एडमिसन होगोन आरो बिसोरनि थाखायनो आं बाहेरायाव फैनानै खामानि मावनांगौ जादों आरो आं बिसोरखौबो नायहरबाय थाखायो आरो आं बिसोरखौ मा राहायै दा आं एडमिसन खालामगोन मा राहायै गिदिर गोलाव खालामगोन थाइसे थाइनै फैसा जमा खालामनायखौ बियो लानानै थांबाय ओंखायनो रायजो राजा आइ आफाफ्रा अननानै बे गामिनि मानसि दंबा बेखौ आंनो माबा मोनसे राहा खालामनानै आंनो फैसाखौ बहननानै हरनो होननानै राजि जानो नांगौ खिन्थु बे गथ' सानैखौ आं मारै गेदेर गोलाव खालामगोन आं मथथे जमा खालामनाय फैसाखौबो बे लानानै खारबायबा आं माजों बे गथ' सानैखौ एडमिसन खालामगोन गाबोन समफोरनो आङो परिखानि रिजाल्ट मोनबाय दा आङो बिसोरखौ एडमिसन खालामनांगौ फैसा हरनो आंहा थाइसेबो गैया आं मारै हरगोन रायजो राजाफोर एसे आंनो मदद हो बिनि मुङा जाबाय काज' हाज'वारि बे बिथांनि नामा काज' हाज'वारि काज' हाज'वारि बियो आंनि एटिएम लानानै थांदों आरो आंहा नाम लगायनो गथ' सानै दं दा गथ' सानैनि नाम लगायनांगौ एडमिसन खालामनांगौ आंहा दा फैसा गैया रायजो राजा आइफोर आंखौ बे मानसिखौ नुदोंबा एसे मदद खालामना हो बे मानसिया आंनि एटिएम लाना थांबाय दा आंहा बे गथ' सानैखौ बोरै गेदेर गोलाव खालामगोन आं माबोरै स्कुलाव एडमिसन होबावगोन दा आं मा राहायै खालामबावगोन आं बेखौनो दाबो साननानै मोनाखै आं मा राहायै आं बे गथ' सानैखौ एडमिसन होगोन मा जागोन आं बिसोरनि थाखायनो परिखा फरायनाय थाखायनो आं बे बाहेरायाव फैनांगौ जादों नङाब्ला आं बाहेरायाव फैनांगौ गोनांथि गैया नाथाय बे फैसाखौ मोनाबा आं बोरै बे गथ' सानैखौ एडमिसन खालामगोन ओंखायनो आंनो रायजो राजा आइ आफाफ्रा जेरैखि जाया बे मानसिखौ हमनानै आंनि फैसाखौ बहननानै होथों होननानै आं आसा थायो आंनि मुङा जाबाय मनिता बर' आंनि गामिया जाबाय सनितपुर डिस्ट्रिक्ट थाना राङापारा गामि 2 नं नावरानि ग्रेन आरो आंहा गथ' सानै दं बिसोरनि थाखाय आङो बाहेरायाव फैनांगौ जादों आं दा कम्पानि मावनायनि जायगायानो जाबाय आइजबिनि कम्पानि बेखौनो आङो बुङो गामिनि आइ आफा रायजो राजाफोर बे मानसिखौ जुदि नुयोबा बे फैसाखौ आंनो मोननांगौ होननानै नोंथांमोना एसे मदद हो आंखौ अननानै प्लिज मानसिनि मुङा काज' हाज'वारि बिनि गामिनि मुङा सराइबिल गसाइगाव होनो आरो बियो आंनि एटिएम लाना थांदों ओंखायनो आंनो फैसाखौ नांगौ ओरैबायदि दुखुनांथाव जाथाय बे आइजोआ सनितपुर जिल्लानि जोंनिनो बर' मानसि बिथाङा गावनि न'खरखौ सुंथानो थाखाय गावनि न'खरखौ गसंथानो थाखाय गावनि न'खरखौ हमथानो थाखाय गुबुन रायजोआव फैनानैहाय गावनि गथ' गथायखौ फोरोंनो थाखाय स्कुल फिसनि थाखाय गरसे गरनै खामायनानै गावनि एकाउन्टआव फैसा जमा खालामदोंमोन दा बे फैसाखौबो बे सिखावा लानानै थांबाय सिखाव होनाब्ला माथो बुंबावनाय बेफोरबायदि मानसिखौलाय बे एटिएम लानानै थांग्रानि जायगानि मुङानो जाहैबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव सुरियाबिल होननाय आरो बे मानसिनि मुङानो जाहैबाय काज' हाज'वारि बे सुरियाबिल गामिनि रायजो राजानिसिम आङो बेखौनो खावलायहरो गसाइगाव सुरियाबिल गामिनिफ्राय आंनि बे भिडिअखौ नायबाय थादोंब्ला आरो बे मानसि काज' हाज'वारिखौ नोंथांमोना नुदोंब्ला अननानै खबर हर आरो बियो जाहाथे फैसाखौ रिटार्न खालामफिनो 1.5 लाख थाखा एटिएमआव दङमोन नाथाय बियो गासैखौबो बख'जोब्बाय दा एटिएमआवहाय 7,000 थाखाल' बासिनानै दङ आरो बिनि उन्दै उन्दै फरायनायफोर दङ मालायनि बेफोरबायदि मोदोमनि गोलोमदैखौ थै खालामनानै खामायनाय फैसाफोरखौहाय बेफोरबायदि थगायनानै लांनो नाङा बे थिग जायाखै आरो आथिं आखाइ गैया नामा गावबा गाव खामायनानै जमा खालामनो मालायनि इसिबां खस्थ' खालामनानै खामायनाय बेबो सासे आइजोनिबावसो लाजियासै नोङो सासे आइजोनि थाखाखौ बेफोरबायदि लानानै थांनो बे सासेनि थाखायनो गासैबो बर' हौवाफ्रा बरनाम जाजोबगोन दे आङो नोंथांमोनाव मोनसे सोंथि खालामो नोंथांमोना बेफोरबायदि सासे हौवाया सासे आइजोनि थाखा जानानै थांनाय नुयोब्ला नोंथांमोना मा खालामगोन नोंथांमोना हौवा जानानै लाजिगोन ना लाजिया आङो जोंनि हौवाफोरखौ बुंदों जों हौवाफोरखौ जों हौवा जानानै लाजिगोन ना लाजिया सासे आइजोनि फैसा जानो लाजियाखिसै गोबां
फन खालामबाय जाहैदों फनबो थिखोआ माने थगाय हरबाय थायो सोना हरनोसै आङो फैसाखौ दा सोना हरगोन आं उमुक दिनाव सोना हरगोन आं उमुक खालि थांगोन आं बेफोरबायदि थगायबाय जाहैदों बे आइजोखौहाय आरो आङो दिनैहाय हाखु दाखु मोजां बिजिरनो हायाखिसै बिनिखायनो आङो नेक्स्ट भिडिअ बिनि थाखाय नांगौ जायोबा लानानै फैफिनगोन आङो दिनै बेयावनो बिदाय लाथ'बाय आरो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव आङो माखासे गोबां भिडिअफ्रावहाय नोंथांमोनखौ शेयार खालामनो खावलाया नाथाय बेफोरबायदि इमारजेन्सि दुखुनांथाव जाथाय भिडिअखौ आं नोंथांमोनखौ शेयार खालामनो खावलायो आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलखौ नायबाय थानो मोजां मोनो आंनि भिडिअखौ मोजां मोनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेसेबां हायो एसेबां शेयार खालाम नोंथांमोननिसिम आंनिफ्राय बेखौनो खावलायनाय